खुलुमबाय बे समावहाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोन बयखौबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय आङो नैबेयावहाय दंफैयो जाम्बुगुरि खोरोमदाव क्लाब गेलेग्रा फोथारावहाय बेयावहाय जुमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा बोसोरसालिया जथुम्माखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों 6, 7 आरो 8 खालारावहाय खुंफुंनो थांगासिनो दङ। बे खुंफुंनो थांनाय हाबाफारिया बारा गोबाव गैलिया, बियो सानसेनि उनावनो जागायसिगोन। बेयाव माखासे खामानि मावनाय आरो गाहाय सायनासालि लुफुंनायफोरा बिथांमोना 900 जौखोन्दोआनो माखासे मावफुंजाबाय। दा केमेरा पार्सन बिथांखौहाय माखासे दिन्थिफुंनो थाखायहाय खावलायनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे हाबाफारियावहाय माखासे समायना रमायना दिन्थिफुंसालि एगजिबिसन हाबाफारिखौबो जोङो नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसेनो हौवाफोरनि थाखायहाय भलिबल आरो आइजोफोरनि थाखायहाय काबादि गेलेनाय बे आयदाखौबो लाफानाय जादों आरो बेजों लोगोसेनो हारिमु बिथिङावहाय जौगाहोनो थाखायहाय 1, 2, 3 देंखोमु हाबाफारिखौबो लानाय जादों। बेखौ जोंनि जुमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय माखासे गामिफोरनिफ्रायनो बेखौहाय बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनगोन। बे हाबाफारियावहायनो जुमदुवार समस्तिनि EM मानगोनां रेवरेवा नार्जारि बिथांजों लोगोसे आगुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बोसोनगिरि बिथां मनेस्वर दैमारियानि बेयावहाय दिनैहाय नायदिंफैनायखौ जोङो नुनो मोनदों। बे समावहाय जों बे समावहाय बिथांमोननिफ्राय माखासे नैबे बाथ्राफोरखौहाय जोङो मिन्थिनानै लानि। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि बाथि जि खुंगा बाथि बोसोरसालिया जथुम्मा खुंनो थाखाय जेरैबायदि गाजा गोमजा खामानि मावगासिनो दङ। फैगौ 6-7-8 नभेम्बराव जानो गोनां बे एरियाखौ जोङो नायगिदिंफैदों। नायगिदिंनायजों नुनो मोनबाय जि जुमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादाव जिफोर नियम निथि दङ बेनि गेजेरजोंनो जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि संबिजितनि गेजेरजोंनो जेरैबायदि बोसोरसालिया बोसोरारि जथुम्मा खुंफुंनाय जायो, थिग बिदिनो जुमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो गावसोरनि बाथि जि खुंगा बाथि बोसोरारि जथुम्माखौ खुंनो थाखाय गाजा गोमजायै रायजो राजाखौ लाफानानै खामानि मावगासिनो दङ। बेवहाय आं नुनो मोनदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि संबिजितखौ मानिनानै जेरैबायदि गाजा गोमजायै खुंनो थाखाय थियारि जानायखौ नुनो मोनदों। बेवहाय आं मोनसे नोजोर बोथावनाखौ बुंनो नागिरदों जि दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि कनफारेन्स खुङोब्ला बा बोसोरसालिया जथुम्मा खुङोब्ला अपेन मिटिं जानायजों लोगोसे देंखोमु 1, 2, 3 कालचारेल बिबान बेबायदिनो बायदि हाबाफारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु स्पर्ट्स बेलायावबो बायदि खामानि मावो हिसाबै बेवहायबो जे दख'रायाबो जेरैबायदि स्पर्ट्सखौ लानानै भलिबल कम्पिटिसन मेथाइ खननायखौ जोङो गामि ओनसोलनिफ्रायनो जिहेतु गोजौसिम दावगाहोनो थाखाय गोदो आगुआव जेब्ला आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि हारिमु नेहाथारिमोन अब्ला आं देंखोमु 1, 2, 3खौ आङो फालिजेनदोंमोन बा खालामजेनदोंमोन। थिग दासिमबो देंखोमु 1, 2, 3खौ दख'रानिफ्राय कम्पिटिसन खालामनानै जिल्लायाव लाङो, जिल्लानिफ्राय मिरुआव लाङो। थिग दा आं खोनानो मोननाय बायदिब्ला जुमदुवार दख'रायाबो देंखोमु 1, 2, 3 कम्पिटिसन खालामनायनि जि थांखि आरोबाव भलिबल काबादि जिहेतु हेलेना आरो गायदे मुङै जों सेन्ट्रेला काबादि होनाय जायो। भलिबल जोहोलाव समला बसुमतारी भलिबल जों होनाय जायो। दा बिथांमोनाबो बेबायदि कम्पिटिसनखौ खालामहोनानै जिल्लासिम दैथायहरगोन, जिल्लानिफ्राय सेन्ट्रेलाव हरगोन। बेखायनो आं बिथांमोननि जि कनफारेन्स बे कनफारेन्सआ जाहाथे गाजा गोमजा मोजाङै जाफुंनायखौ आं मिजिंथिदों
आरो मोनसे नोजोर बोथावनाया जाहैबाय सेन्ट्रेल एबसुआव जेरैबायदि एगजिबिसन बानायो बिजाब मेला बानायो थिग नैबे जमदुवार दख'रायाबो बिथांमोननि जे आवथायाव जे मोनसे बिजाब मेला बा एगजिबिसन गामि एरियायावनो दिन्थिफुंनो थाखाय जेरैबायदि लाहार फाहार खालामदों जोबोद बाख्नायथाव जोबोद गोजोनथाव आरो आं खोनादों जे दुलाराय बर' फरायसा आफाद जे आफादगिरि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङानो गाहाय आलासि जागोन आरो जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि डेपुटि चिफ बिथां रमिय' पि नार्जारि बिथाङाबो आलासि गाहाय आलासि होननानै आं मिथिना मोन्दों बिथांमोना फैनानै जाहाथे बे ओनसोलाव बा जमदुवार ओनसोलाव जाहाथे मोजां मेसेज होफैयो बर' समाजाव दासान्दि मा मावदों मा मावाखै आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावदों मा मावाखै मा मावनो थांखि बेफोरखौ जाहाथे मोजां मेसेज होफैयो बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो बिनि थाखाय आंबो खावलायबाय दिनैहाय जोंनि जमदुवार आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि बोसोरसालि जथुम्मानि थाखाय जे प्रिपेरेसन आं बेखौ नायनो फैदों आरो बेवहाय दिनै नुबाय प्राय 99% खामानिया साक्सेस जाबाय बा जाफुंसारबाय 1%ल'सै बाखि बेबो निस्सय गाबोननि गेजेराव कमप्लिट जागोन आरो आसा खालामदों बे कनफारेन्सआ मोजाङै जाफुंसारगोन आरो बेनि गेजेरजों बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाखौ खावलायनो लुबैयो गासिबो धोरोमनि गासिबो राजनितिकानो जाया मानो बयबो दुलाराय बर' फरायसाफोरनि कनफारेन्सखौ सहाय खालामनांगौ आरो जाफुंहोनांगौ मानोना राजनितिक थागोन बायदि रोखोमनि खामानियाव एक्टिभिटिस थागोन खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा थायाब्ला जोंनि जाथिया भबिष्यतआव खोमसि दुलाराय बर' फरायसाफोरनि जाथिनि सिनस्रि बे सिनस्रिया बायोब्ला मानसिया जेरै गसंनो हाया जोंनि बर' जाथियाबो गसंनो हानाय नङा दा आसा खालामदों बे कनफारेन्सआव बयबो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहाय सहाय खालामगोन आरो लैहोर लैहोर फैना बाहागो लाखौ आसा खालामदों आरो बे सभानि गेजेरजों बाहाय जोंहा आसाफोर दं जे जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफआ फैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि फैगोन आरो जोंनि बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि डेपुटि चिफ फैगोन आरो बिदि गुबुन आलासिफोर बिथांमोना लेंहरदों बिसोर फैयोब्ला जोंनि एमएलएफोर फैगोन बेवहाय निस्सय मोजां बाथ्राफोरखौ रायजोफोरनो बुंनांगोन आरो बे कनफारेन्सनि गेजेरजों जोंनि गेजेराव जे नांगौफोर शिक्षानि खेथ्र सोलोंथाइनि खेथ्रआव दिनैहाय जों मा रोखोम आवगायनांगौ बेखौ निस्सय बे सावरायनायनि गेजेरजों बेवहाय निस्सय थांखि लागोन ससियेल समाजावबो दिनै जेरोखोम गाज्रि मोनसे जाबोनो नागिरदों स्पेसियेलि जौ लोंनाय ड्राग बिरि सिगारेट सोबनाया बांफिनदों बेखौबो जाहाथे माने बे सभानि गेजेरजों थांखि लायो आं बेखौ खावलायो आरो मोनसे खोथा आं बुंनो लुबैयो जे एबसुआ गोदोनि बादि एबसु जाफिननांगौ एबसुआ समाजाव बयजोंबो मोनजानाय एबसु जाफिननांगौ बेवहाय सोरबा पार्टिनि गाज्रि मोनब्लाबो खोथा गैया एबसुआ जाथिनि थाखाय सिन्था खालामनांगौ आं बेखौ आसा खालामो आरो एबसुआ नोंगौ सानबाय थादों बे रलखौ अरायबो प्ले खालामनांगौ नङाब्ला गुबुन मानसिफ्रा फैना मा रोखोमनि मा पार्टिनि मानसिफ्रा फैगोन जानला मोनला जोंनि गेजेराव गाज्रि रिउमार प्रसार खालामनानै जोंनि गेजेराव सोखावलानाय लाबोनाय बिदि जों जाथिखौ दंस' खालामनो नागिरदों ओंखायनो आं खावलायदों बे सभानि गेजेरजों एबसुआ मोजां थांखि लानाय भबिष्यतआव जाहाथे जोंनि बे समाजाबो जाथि हिसाबै राजनैतिक हिसाबै गासिबो जों मोजां ज' जाना आवगायफिननो हायो आं बेखौ खावलायो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि सासे बोसोनगिरि बिथां मनेस्वर दैमारिनिफ्राय माखासे ओंथि गोनां बाथ्राफोरखौ जोङो मिन्थिनो मोनबाय आरो बेजों लोगोसेनो जमदुवार समस्तिनि इएम मानगोनां रेवरेवा नार्जाहारि बिथाङाबो जोंनि गेजेरावहाय माखासे गोबां मोनथिनो गोनां बाथ्राफोरखौहाय बुंलांबाय गसाइगावनिफ्राय सदिप नार्जारिनि खौरां एसेनोसै गोजोन्थों।